खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा मोनसे खौरां मेल खुंफुंदों। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एनटिपि गासैबो जयै लोगो नांनानैसो बे गोरोबथाखौ खालामदों। नाथाय बे गोरोबथा जानाय उननिफ्रायनो दिनैनि समाव माखासे एनटिपि सेंग्राफोरा दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै, जायनि जाहोनाव एनटिपिनि लाइमोनफ्रा जोबोरैनो गोदाव सोराव जानानै दङ आरो बिथांमोना कर्टआव हाजिर जानो गोनां जाबाय थायो आरो बेनि गेजेरावनो गावनि नखरखौ दानायावबो गोबां खस्थ'नि गेजेरजों भुगिनो गोनां जादों। बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो जुदि जायफोर बिथांमोना गावनि हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोनानो जुदि बेबादि थासारियाव थानाङोब्ला बेयो जोबोरैनो दुखुनांथाव। आरो बावैसो जानानै थांनाय बिटिसिनि रां बावजा जथुमाव जायफोर बिथांमोना 21 कपारेटिभ ससाइटियाव खामानि मावबाय थादों बिथांमोननि थाखायल' बागौथि रांखौ होनाय जादों। नाथाय माखासेया मा खालामगोन? आरो बिटिसिनि सिङाव थानाय एनडिपि हानजा आरो सुबुंफोरनि गेजेरावल' एबा रायजो राजाफोरनि सायावल' सानोब्ला जानाय नङा, मानोना एनडिपिनि हानजाया बिटिसिनि बाहेरावबो दङ। बिसोरनि थाखाय मा खामानि मावनानै होगोन होननानै सोंथि खालामदों एमसिएलए प्रेस मोसाहारिया। बेखायनो जानानै थांनाय बिटिसिनि बाजेटआ जोंनि थाखाय गनायजाथाव नङा आरो बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे रायजो राजाफ्रा सानै हयै गावनि बेसेन गोसा भटखौ होयो, बेनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा। हायद्राबादाव आसामनि सासे लाइमोना सोमोनांथावै जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ खहा जानाय लाइमोनखौ बजालिनि बिसानुक्सिनि गिटार रय, 23 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गिटार रयआ जुलि जानाय सुबुंमोन आरो बिसोर सानैबो बिसि-फिसाय हायद्राबादाव थायोमोन। नाथाय सोमोनांथावै गावनि खथानिफ्राय दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबना लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो गिटार रयखौ। नाथाय नखरनि सुबुंफोरा सोरबा बुथारनायनि सन्देह खालामदों। दुखुथिया नखरा दायो फिसाज्लानि गोथै सहखौ न'फारसे लाबोनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय मदद हास्थायदों। आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनो भुपेन हाजरिका बान्था होनो थाखाय फोसावदों बेलतला बैसागु फोरबो फालिथाय आफादा। बे बान्थाजों लोगोसेनो नोगोद 2 लाख रांनि चेक बिलाइ आरो गांसे माननि लाइजाम होनो थाखाय फोसावदों बेलतला बैसागु फोरबो फालिथाय आफादनिफ्राय। बिटिआरआव फिन सोमजिदों बुथारलायनाय जाथाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला एबा उदालगुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय रावनागर गामिनि थागिबि जोतसन दैमारिनि उन्दै फिसाज्ला प्रियजान दैमारि 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ गामिनिनो मुकुटनाथ आरो पंखिराज दैमारि मुंनि सानै सुबुङा बुग्लिनानै गाज्रि रोखोमै जोखोम खालामदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 17 एप्रिलनि हरनि 9 रिंगासो समाव प्रियजान दैमारिया गामिनिनो गुबुन नखरसेयाव दुखु जानायाव थांबाय थानाय समावनो लामाजों फैनाय पंखिराज दैमारि आरो मुकुटनाथ मुंनि सानै सुबुंनि गारिनि जोंनाय लाइटआ मेगनाव नांनायनि थाखाय प्रियजान दैमारिया रायहरदोंमोन। नाथाय बे समावनो गारिनिफ्राय ओंखारनानै मुकुट आरो पंखिराजआ प्रियजान दैमारिखौ हमख्रबनानै गोबां बुला-बुसि खालामो। जाथाय जानायखौ नुनाय लोगो लोगोनो साखाथिनि सुबुंफोरा फैनानै बे जाथायखौ हमथाफैयो आरो गोब्राबै जोखोम जानाय प्रियजान दैमारिखौ फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। नाथाय रांनि आंखालाव बिफाया नांगौ बादियै मोजां फाहामथाय होनो हायाखैमोन प्रियजान दैमारिखौ। नखरनि सुबुंफ्रा फिसाज्लाखौ मोजां देहा फाहामसालियाव लांनायनि थाग-थियारि खालामबाय थानाय समावनो थांनाय 24 एप्रिल खालि हरनि समाव जिरायनाय समनिफ्रायनो अबथिरायै जिउ गोमायो प्रियजान दैमारिया। बे जाथायखौ लानानै दायो दायनिगिरि सानै सुबुंखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों नखरनि दुखुथिया सुबुंफोरा। रायजोआव गोब्राबै बारनाय बारहुंखाया दाब दाब ओनसोलाव गोबां खहा खालामलांनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय निलायजरा गामिनि मावरिया गावसुंथा आफादनि बिटिआर सोरखारजों लुफुंजानाय बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि गंसे न'आ बायग्रबलाङो। मख'नो गोनांदि बे न'आ बायनायनि जाहोनाव गासै गं 30 जि दाग्रा थाट आरो गं 30 जेकार्ड मेसिन आरो गोबां जिफोरा खहा जायो। बेखौ लानानै मावरिया गावसुंथा आफादा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो जाहाथे बे न'खौ बिटिआर सोरखारा थाबैनो लुफुंनानै होयो बेनि थाखाय खावलायहरदों। आरो बेजों लोगोसे थिकादारआ न'खौ मोजां लुफुंना होयिनि थाखायनो न'खौ बायनायनि अजद दैखांदों गावसुंथा आफादनि सोद्रोमाफ्रा। डिजिपिनि आफादगिरि पारमिनाज नार्जारीखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। फोरमायथिनो गोनांदि बिथाङा सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बिथाङा दासान्दि जोबथेसालियावनो दङ। उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिथांखौ डिजिपिनि आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों डिजिपिनि लोगो आफादगिरि कमल सिंह नार्जारी बिथाङा। पहलगामनि जानाय जाथायखौ लानानै हादोरनि हेंथायै समाजारि बिजोङाव पस्ट होग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ गोख्रों संदाननानै एरेस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो सासे आइजोखौ गलाघाट थानानि गसरा गुवाहाटीआव हमनो हायो। हमजानाय आइजोखौ डिम्पल बरा होननानै सिनायथिनो हादों आरो गासै सा 13 सुबुंफोरखौ हमबाय पुलिसआ आरो बेजों लोगोसेनो 5 सेरफां ब्लक कंग्रेसनि
आफादगिरि बिमल माहातुखौबो पुलिसा खादों होननानै खौरां मोननाय जादों। गलाघाट जिल्लानि सिमान्त गामि पन्चायत बिजेपि दोलोनिफ्राय काउन्सिलरनि थाखाय बिजाथि महरै सानैखि बर' बिथाङा बिसायख'थि गेलेगोन। फैगौ 2 मे खालाराव जानो गोनां गिबि खोलोब पन्चायत बिसायख'थियाव जाहाथे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भट होयो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय मदद हास्थायदों सानैखि बर' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।